बेयो नैबे मामायनि गय बागानाव ओरैबादि समायना जानानै दं गय बागाना। दा माने बेहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय नोंथांमोननो गय बागानखौ देखायनाय जासिगोन। दा नोंथांमोना नायबानो जाबाय बेसे हायो माने देखायजोबगोन आरो बेसेबां फिथाइ दं आरो नैबे मामायनिफ्राय एसे सोंनाय फिन्नायबो लागोन। खोन्थादो। गामिया बिजयपुर। बिजयपुर औ हा गोदान ने? औ हा गोदान। आदसा एथबां मोजां मोनसे समायना माने गयनि बागान नङा होमबा? औ बे नोंसिनि आरोना? औ जोंनि। आदसा ओरैनो बेसेबांसो दं एरियाया? बेयाव बिगानै दं। बिगानै ने? आदसा आदसा ओरैनो खै बोसोरसो जाखो बेयो गया? 6 बोसोर जाबाय। 6 बोसोर जाबाय ने? ओमफ्राय एबारसो थाइजेनदों ना बिनि आगोलाव थायदोंमोन? थायनाया सेमोननिफ्राय जागायजेनदों। आदसा आदसा आदा बस्थासोल' ओंखारगौमोन सेमोन। औ एबार 10 बस्थासो आइदिया आरो। माने एबार बोसोराव बारायबाय आरोना? एबार आदसा बारायबाय। माने बोसोरै बोसोरै बे बारायलांबाय थासिगोन नामा? औ बारायबाय आदसा थासिगोन बिदिनो। बारायबाय थासिगोन ने? दासो आदसा थायहांनाय ना। एबार माने थायहांबाय आरोना? औ दाथ' आं नुनो मोनबाय माने गासिबो बिफाङावनो फ्राय थिथि थाथा फिथाइ दंजोबो आरो बबेबाथ' मोजांबो दं नङा होमबा? औ नै ओमफ्राय नायदो नोंथांमोना नै सेस फिथाइ गोजा होननानै बुंनो हायो दायो। नायदो नै एबार माने सेकेन्ड टाइम होबाय जाहैदों फिथाइखौ। ओमफ्राय ओरैनो बे गय गायनाय समावहाय ओरैनो माबाफोर हासार थासार होबाय थायो नामा? हासाराथ' जेबो हासार होफेरनाय जाया। ओरैनो गायनानै दोननायल'सो। अ डाइरेक्ट गायनानैल' दोनदों आरो ना? सिगाङाव थालिर गायदोंमोन। औ ओमफ्राय थालिर एसे देरनायनि उनाव बे गयखौ गायनाय जादों आरो। आदसा माने आदसा साया नांगौना फिसा समाव। औ औ औ। ओमफ्राय उनाव गय एसे देरहांनायजों थालिरखौ बोखारनायजों गायो आरो। थालिर आदसा आदसा जोबखांनायजों। होमबाथ' बै समाव थालिरावबो मोन्दोंमोन इनकाम? औ थालिर जाग'नो हायो। थालिर होआबा मोजां जायाना। आदसा आदसा समान देरा आरो थैनो नागिरो बिफाङा औ औ औ सान्दुंबाथाय। औ माने थालिर होयोबा माने हाया मोजां थायो नामा? औ हायाबो मोजां थायो आदसा आरो बे थालिर बिलाइ सेवनाय बिफां सेवनायफ्रा हासार जायोना। औ बे हासार औ जाजोब्बाय। ओरैनो दस्रा हासार जेबो बाहायनाय जायाखै आरो ना? बाहायनाय जाया। आदसा माने गायनानैल' दोनदों आरो? औ गायनानै दोननायल'सो। आदसा आदसा दा बे होमबाथ' हाग्रा जाबा हाग्राफोर एवबा हाग्रा थैनायफोरनिबो मुलि होयो। गेजेर गेजेर औ आदसा आदसा थिगानो दङ। दायो नोंथांमोना मिथिबाय माने बेहाय जेबो हासार होनाय जायाखै जाहैदों। फुरा माने अर्गानिक। फुरा अर्गानिक आरो माने गायनानैल' दोनदों आरो औ नङा होमबा? औ फार्स्ट टाइमाव जेब्लानाखि गया फिसामोन बे समाव थालिर गायनाय जादोंमोन औ आरो ना? थालिरखौ आगोल गायग्रोदों। औ अ थालिरखौ आगोल गायग्रोबाय? थालिरा एसे देरनायनि उनाव गयखौ गायना होबाय। औ औ आदसा आदसा हायाबो थाजिम थाबाय नङा होमबा? हाया थाजिम थायो। ओमफ्राय ओरै दा गयाबो लावबाय टेनसन गैला आरो। औ ओरै नोंथांमोना बागानखौ नायदो नै ओरैबादि लाइनाव दंखायो नै बा लाइनाव दं गया। आदसा ओरैनो बे जेनेबा बे गय बिफांनिफ्राय गय बिफां खै फुट जागोन डिसटेन्सा? बेयाव 7.5 बाय 7.5 होगोन। 7.5 बाय 7.5 होदों आरो ना? अबेबा बायदिया 8बो गोलैदों। आदसा 8 फुट। औ अबेबा 7.5 फुट अबेबा 8 फुट आरो ना? आदसा आदसा। ओमफ्राय 7.5 बांसिन। 7.5 बांसिन आरो ना? औ आदसा आदसा। बारा रोजाबा मोजां जायाना। औ औ दा औ बे हिसाबनि जाहैबाय आरो रोजाबो जाला गेसेंबो जाला। गेसेंबो जाला। आदसा आदसा थिगानो दं। ओरैनो दासान्दि गया बेसेबांसो दाम थांनानै दं? दाथ' मार्केटाव बिदि दाम जाया ओरैनो 35 मालाबा 40 बेफोरबायदि आरो दा बिदि दाम जाया उनाव बारायगोन जेनेबा फार्स्टआव 60, 70, 80, 90हालागै फाननो मोनो उनाव। सेराव औ केजियाव आरो ना? केजियाव दा मथा मथि 35-40 आव दं आरो ना? दा गोरलै ना दा गोरलै नालाय औ दा ओमफ्राय दाम जाखाया दा बायदिबा बै मोननाय समाव बिराद जायो आरो ना? मोननाय समाव दाम जायो। आदसा आदसा ओरैनो टटेल बागाना खै बिगासो दङ मामाय मोननिया? ओरैनो टटेल गासै न'निजों 10 बिगासो जागोन। 10 बिगासो जागोन टटेल? औ फिसा आदसा फिसा आदसा दं माखासे औ औ दा माखासे प्रडाक्टबो होगासिनो ना होमबा फानगासिनो? औ बोसोरै फानगासिनो औ आरो दा नैबेखौ एबार मोजां फाननो मोनसिगोन आरो मथा मथि। थिगानो दङ दा आंथ' बिराद गोजोननाय मोन्दों बागानाव फैनानै ओरैबादि माने फिथाइ दंजोबो नालाय दा एसे देखायनोसै नोंथांमोननोबो फिथाइखौ। नायदो नै नोंथांमोना फिथाइया नै गाहायावनो दङ नै फिथाइया नोंथांमोना नायदो नै नोंथांमोना फ्राय बिफाङाव फिथाइ दंजोबसै आरो गासिबावबो दायो। ओमफ्राय बै लेबुआबो मामायमोन नामा? बै लेबु लेबुआ नुनाया औ ओरैनो फांनैसो जानो आन्था गायदों। जानो आन्था ने आदसा आदसा लेबु दङ बे बोरमाफ्राबो औ बोरमाया जोंनि बोरमायाबो बेयावनो थिग खायो थिगानो दङ गय बागानाव बोरमा आगारजोब्बाय आरो खाजोब्बाय जोबोद मोजां। दा बिदि फिसाया 9था दं। फिसाया 9था दं ने? औ आदसा ओमफ्राय आदसा बिमा 6था आदसा आदसा बिमाया 6था ने? आदसा आदसा थिगानो दङ नोंथांमोनाबो जुदि हाफोर खालि दङबा बेफोरबायदि गायनानै दोन नङा होमबा? औ ओमफ्राय बोसोरे बोसोरे फैथारोना गयनिफ्राय नङा होमबा? बारा बिदि खस्थ'बो जाया। औ नों बोसोरकियाबो होनो हाबाय सोरनोबा उम आरो नों हाननानै बाजारावबो फानहैनो हाबाय। बाजाराव नों निजा हाननानै फानहैनो हायोबा बांसिन मुलाम्फा मोननो हायो।
थिगानो दङ दाथ' जेनेबा हमनानै ला दानि जिखिनाखि आबादारि बिथांमोनखौथ' जों दा गय आबाद मावनायखौ बिराद नुनो मोन्दों आरो बिनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा मामाया? जोंनाथ' सानो जायफोर बिथांमोना गय बागान खालामनो सानदों ओरैनो डाइरेक्टलि ओरैनो गायनाङा थालिरखौ आगोल गायग्रोबा लेबुफोरा आगोल गायग्रोनो हायो बिनि उनाव एसे साया जानायनि उनाव गायोबा मोजां जायो आरो गया ने आदसा आदसा ओमफ्राय दा ओरैनो बे गयनि सिंफ्राव माबाफोर आबाद मावनो हायो नामा? दाथ' बे गयनि सिङाव बिदि आबाद मावनो हाया बे सायाना मोजां जाया हाया डाइरेक्ट साया जाबाय नङा होमबा? ओरैनो दा जेबो माने दा गयल' दं आरो बेहाय ना होमबा बागानाव मथा मथि एनुवेल मोनसे इनकाम जानानै थाबाय आरो बे नङा सेभिंस नङा होमबा जिहेथु माने बोसोरे फाननो हायो गयखौ नङा होमबा थिगानो दङ ओमफ्राय माखासे मैगं जाग्राफोरथ' हा दंखायो नायदो नोंथांमोना नै फुरा बोरमा आगारजोबनानै दोनदोंमोन गय बागानाव नैबे मामायनिनो नायदो नै बोरमायाबो आरामसे माने खानो जायगा दं नालाय गय बागानाव आराम नायदो नै बोरमा आगारजोबनानै दंखायो एखेबारे गामि ओनसोलाव संसार जायोबा जायफोरनाव हा हु दङ बेफोरबायदि बोरमा लानो हायो एकदमबारे मोनसे इनकामनि सर्स बेबो नायदो नै बोरमा दाउ हांसो आरो अमा गासैखौबो हायोबा लानांगौ